गिबियावनो बैसागुनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आं दिनै फंनैसो BPF आरो UPPLनि खौसेथिनि बा बर' हारिखौ जौगालुनि थाखाय फंनैसो आं बुंलांनो सानदों। दा गिबियावनो आङो बुंनो सानदों, जेरैबायदि BPF UPPLखौ जाय सरकारा सालायदों, BJP सरकारा बर' हारिखौ खौसे जानानै बर' हारिया जौगालांथों होननानै लामा होबाय थादों। बे लामाखौ जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि गेजेराव जौगाहोनो लुगैदोंना लुगैयाखै बेखौ लिडारफोरनि गोसोआव दंसै। बिनि थाखायनो आं फंनैसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। बर' हारिनि दैदेनगिरियानो जा, रायजो राजायानो जा, गासिबो बर' हारिनि गेजेराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थायो। जाहाथे बैसागुनि समाव सोमखारिलायनाय, गावजों गाव बखिलायनायनिफ्राय जानगाराव थानानै आंखौनो जा गुबुनखौनो जा बर' हारिनि गेजेराव जायफोर गुलाय गुजाय जाबाय थादों, जाहाथे गुलाय गुजाय जायालासिनो खौसेथियैनो बैसागु बोथोरखौ रंजा बाजायै जिखुनु जाया पार्टियाव थाया मानो खैफोद आफोद जायालासिनो बैसागुनि बोथोराव बैसागुखौ गोदान बोसोरनि बैसागुखौ आलो गोजोनै बरायनानै बर' हारिनि गेजेराव जाहाथे बारहोलांनो हायो, गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो हायो। दा बिनि गेजेराव आं फंनैसो बुंलांनो सानदों। जेरैबायदि BJP सरकारा बर' हारिनि माखासे गुलाय गुजाय, माखासे जौगानांगौ होननानै BJP सरकारा खनले बर' हारिनि गेजेराव मोननै BPF आरो UPPLखौ जेरैबायदि लामा होदों, बे लामा होनायखौ राननानै जुदि थाबायलायनो रोङाब्ला बे जोंनि खैफोद। मानो होनोब्ला मोननै पार्टिया जुदि आं साबसिन मावनो जुदि नाजालायोबा, मोननै पार्टियाबो जुदि बर'नि मोननै हान्जाया जुदि दावगायोबा बेयाव साबसिन खामानिया जागोन होननानै बयबो रायजो राजाया गोसोआव साननाय दं आरो आंबो साननाय दं, गासैबो बर' हारियानो साननाय दं। जेरैबायदि सरकारानो माखासे बर' हारिया मोजाङै खौसे जानानै एसेबाबो जौगाथों होननानै थोरसियाव ओंखामखौ खुरना होदों, नाथाय बे थोरसिनि ओंखामखौ जोङो रानना जानो रोङाब्ला बे जोंनि बर' हारिनिनो खहा जागोन। मानो होनोब्ला जेरैबायदि UPPL सरकारा मेडिकेल कलेज, केन्सार, ITI कलेज बिदिनो जोंनि बर'नि जायगायाव लाना फैबाय। बे बर' हारिनो जोंनि जौगानायनि थाखाय बा जोंनि बर' हारिनि गेजेराव साखाथि फाखाथिनो लाबोनो हानायनि थाखाय UPPL सरकारखौ बयबो गोजोननाय मोनदों आरो जाय बिथांमोनहा बे खामानिखौ मावना लाबोदों बिसोरनि थाखाय हाजासे बरायदों। दा बे बरायनायनि गेजेराव न' खाथियावनो कलेज थाबाल' जानाय नङा, न' खाथियाव मेडिकेल थाबाल' जानाय नङा। नाथाय सासे बेमारिखौ मेडिकेलाव एडमिसन खालामहैयोबा, मेडिकेलाव थाङोब्ला बेयाव रां रुफा नांगौ जानानै फैयो। आरो मोनसे कलेजाव जुदि फरायोब्ला बेहाय रां रुफा नांगौ जाना फैयो। गावनि उसुङावनो जुदि थाखा फैसा गैयालासिनो थैगोमालाबायनाय जाबा जानाय नङा। गावनि उसुंनि कलेजाव फरायनो मोनालासिनो कलेज थाबा जानाय नङा। दा बे कलेजाव फरायनो थांनायाव मा नांगौ जाना फैयो? जोंनो रां रुफा नांगौ जाना फैयो। दा बे रां रुफाया माब्रै? सासे बर' हारिनि गेजेराव दिनैसिमबो बन फानाबानो ओंखाम मोनजाया। अखा हाबा मोजाङै उन्दुनो दिनैसिमबो बर'फोरनि गेजेराव बार फैबा बुलाबनाय, अखा फैबा अखा सेरनाय बिदि जानानै दं।
अब्ला दिनै जौगादों होनदों। बेफोरखौ लाबोनो हानायनि थाखाय जोङो इउपिपिएल सरकारनि थाखाय बयबो बर' हारिया बयखौबो बरायदों। नाथाय मोनसे मावनानै मोनसे थालांबाथ' जानाय नङा। आलाय सिलाय बेमार जानानै बर' हारिफ्रा मेडिकेलाव लांनो हायालासिनो दिनै जिउ गोमालाबायनो गोनां जादों। मोजां फरायनाय गथ'फ्रा ओरैनो एडमिसन लानो हायालासिनो बबेबा कलेजाव एडमिसन लाहैनो हायैनि थाखायनो दिनै फरायनायफ्रा आस'खान्दा जानानै दं। अब्ला बेफोरखौ लाब्बाल जानाय नङा। खिन्थु हारिनि रायजो जानायाव मा जौगालु नांगौ बेफोरखौबो साननो रोंनांगोन लिडारफ्रा। दा बेफोर खामानिखौ जौगानो थाखायनो मोननै जुदि पार्टिया सोरबा बिपिएफनि थाखाय सोरबा मन्थ्रि मोननांगौ होनना बुंनाय लोगो लोगो आं बिपिएफनि दिनै सोरबाया थोंजों बुंगोन, बे नङा। मोननैबो जोंनिनो हारिनि पार्टि। दा मोननैबो पार्टियाव जुदि मन्थ्रि थायोब्ला खामानि मावनो थाखाय साबसिन जायो आरो खामानिफोरखौ नाजानो थाखाय बा मावलांनो थाखाय साबसिन जायो। दा मोनसा मोनसि जायालासिनो इउपिपिएलआ जुदि बिपिएफनो जुदि जायगा होयोब्ला बे बर' हारिनि रायजो राजानि सिगाङाव माने खौसे देखायनाय, जेरैबायदि रोंग्रा सारखौ जेरैबायदि जौगाहोनानै लाबोदों, थिग आरोबाव बर' हारिनि गेजेराव बे बिबानखौ जुदि बिपिएफनो होयोबा बर' हारिनि गेजेराव माने सान्थिया फैसिगोन बा दं होननानै आरो बर' लिडारफ्रा खौसे जाबाय होननानै बयबो गोसो गोरबोआव बैसागुनि समाव बयनिबो गोसोआव मिनिनाय रंजानाय मोनगोन। दा आं बेखौनो बुंनो सानो गले बिजेपि सरकारा जेरैबायदि खामानि मावनो थाखाय बर' हारिनि गेजेराव लामा होबाय थादों, बे लामाखौ जों नों बिपिएफ नों इउपिपिएल सोमखारियालासिनो मावलांनाय बे सुबिदाखौ होसेयावबो जुदि मावनो रोङाबा बर' हारिया आरो मालाबाबो जौगानाय बिदि आरो सुबिदा मोननाय नंला। मानो होनोब्ला सासे न'खरसेयावनो गासैखौबो दायथ' लायोबा बे खामानिया एसेबाबो स्ल' जायो। जुदि मोननै न'खरजों जुदि लोगो नांना खामानि मावोबा बे साबसिन जायो। मानो होनोब्ला मोनसे माइखौ मोसौजों जुदि मारा होयोब्ला बे माराया सानसे लाफ्रामो। ट्रेक्टरजों जुदि मारा होयोब्ला हाजार मारा गिदिरा बे मोसौजों सानसे लानाया ट्रेक्टरनि थाखाय 1 घन्टाल' लायो। अब्ला जों अनेक खामानि मावलांनो हायो। दा जों मोनफ्रोमखौ साननांगोन। कलेज लाबोबानो जोंनि बर' हारिया गासैखौबो जौगानाय मोनजोब्बाय, जोंनि हारियाव जेबो नांला। कलेजखौ लाबोनायाव दे मा जेंना दंबावो? बन फानाबानो ओंखाम मोनजाया, अब्ला बे गथ'आ बोरै बे मेडिकेल कलेजाव बोरै एडमिसन लागोन, बोरै फरायगोन? माखासे बिजाब बायनायनिबो खोथा थायो। माखासे क्लासाव लानानै आरो गावनि न'आव गावनि माखासे आइजें आइलाखौ गावनो न'आव सोलोंथाइ लानो थाखाय माखासे आरो आइजें आइला बायनो गोनां जायो। ओरैनो क्लासावल' लाबा जानाय नङा। गावनि न'आवबो जेसेबां कलेजाव मोनदों आरो कलेजाव मा जन्थ्र दांनो मोनदों बेखौबो आरो न'आव बायनानै गाव पार्सनेलि बायनानै बेखौ दांबाय थानांगोन। अब्लासो जाय मानसिया मोनफ्रोमबो बुस्थुआ थायो अब्लासो स्मार्ट जायो। दा माइरं सेरसेयानो गैया, न'खौनो मोजां लुनो हायाखै। दा ITI कलेजाव एडमिसन लानो बे कलेजाव बे गासिबो जन्थ्रखौ बेयो खुलिनो मोनबाय, अखा मारिनो होबाय। न'आव स्क्रू ड्राइभारबाबो थानांगोन, रेडिअ' गंसेबाबो थानांगोन। बे न'आव फैनानै रेडिअ' बोरायखौ बे खुलिनो थाखाय रेडिअ' गंसे बायनांगोन। ओरैनो बे गावनि कलेजाव
माखौबा खुलिनाय, माखौबा मारिनाय, माखौबा जालायहोबाल' बे कलेजाव जानाय नङा। गावनि न'आवबो गासैबो बुस्थुआनो थानांगोन। अबेबा नोङो टिभि बोराइखौ खुलिग्रा जन्थ्रबो थानांगोन, अबेबा टिभि बोराइखौ जालाय खालायग्राबो थानांगोन। बे बुस्थु नों बायनो हायाब्ला ओंखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जौगानांगौ अनेकथा दं। ओरैनो बुंबाय थाबा जानाय नङा। दा जेरैबायदि हांमा सुरि सुरि दं बर' हारिनि गेजेराव, जायफोर मोजां मोजां फरायनाय गथ'फ्रा दिनै मोजां कलेजफ्राव एडमिसन लानो हायाखै, मोजां मोजां सोरबा ITI फरायनायफ्रा गावनि न'आव जेरैबायदि आइजें आइला बायनांगौ, टिभि बोराइ रेडिअ बोराइ बायनानै बे खुलिला खुलिलि खालायनायनि उनाव दिनै बे टिभि बोराइ बायनोनो फैसानो गैया। अबेबा साइकेल बोराइखौ बे खुलिनानै मारिनो साइकेल बोरायानो गैया बिनि न'आव। अबेबा मेडिकेल कलेजाव फरायनाय मानसिया अबेबा न'आव बे ओरैनो अबेबा फुथुलाखौ बिजि थुनो थाखाय सिरिन्ज न'आव बे बायनो थाखाय फैसाबो थागोन ना थाया। माइरंआनो गैयाबा होमबा बे सिरिन्जखौ बोरै बायगोन? माखासे बे जन्थ्र बे डाक्टारफोरनि नायग्रा, ओरै सुग्रा, प्रेसार नायग्रा, अबेबा थै नायग्रा बे बुस्थुफोरखौ बोरै बियो न'खराव गावनि न'आव गावनि रुमाव पार्सनेलि बे बुस्थुखौ जुदि बायनो हायाबा। ओंखायनो मोनसा मोनसि जायालासिनो जेरैबायदि BJP सरकारा BPF सरकारनोबो आरो UPPLनोबो खौसे जानानै खामानिखौ स्पिड मावलांथों होननानै लामा होबाय थादों। नाथाय पार्टि मोनसेया मोनसा जागासिनो। नाथाय बे मोनसा जानाया हारिनिनो लस। ओंखायनो आङो बयनिसिमबो आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा आं बारा गोलाव बुंनो सानाखै। बैसागु समाव रंजा बाजा बयबो मिनि खुसि बैसागुखौ आलो गोजोनै गोदान बोसोरखौ बरायनो हायो आरो गोजाम बोसोरखौ रंजा बाजा बयबो आलो गोजोनै बिमा बिफायानो जा बर' समाजनि नेमखान्थि बायदियै बरायनानै गोजाम बोसोरखौबो आलो गोजोनै बिदाय हरनो हायो। दा बेखौनो बुंनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि मिजिं लानानै बयनिसिमबो रायजो राजानिसिम गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै गोदान जिउ बयबो मोनथों बा बर' हारिनि गेजेराव गोजोन मोनथों बा बयबो जाहाथे गोदान बोसोरनि बोलोखौ लानानै मोननै सरकारनि खौसे जानायाव बयबो मिनि खुसि जानानै जौगालाङो। बेनि थाखायनो आङो बयनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय आङो हास्थायो आरो आंनि गोसोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ गले गले जासिहरनाय थायो। गोदान बोसोरनि बयबो जय जाथों बेनो आंनि बुंनाया। थेंक इउ।